এটা লিমিট ক্ৰছ কৰিছে আৰু এনেকা যদি खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ माने संसाराव जाफेरै जाफेरै मोननै भिडिअ लानानै फैदों आङो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो मिथि मोनगोन बा बुजि मोनगोन आरोना। जाय जाथाया हा जाय माने काहिनिफ्रा संसाराव जाफेराखै आरोना। थ' ओरैबायदि फाथैलाय बिसिदों हा, फाथैलाय बिसिनायखौथ' नोंथांमोना नुखायो बा मिथिखायो, नङा होनबा ने? बिजि फिसायनि गेजेरावहाय दावराव दावसि, नांलाय खमलाय, खाय खायजिया हा, बुलाय सोलाय बा गोरोन्थि सानलायनाय बा गाज्रि सानलायनाय, सन्देह सानलायनाय, नैबेफोरखौ लानानै माखासे जाथायखौ लानानै जोङो हौवा आरो हिन्जावनि गेजेरावहाय फाथैलाय बिसिनाय जायो बा गारलायलायनाय जायो, नङा होनबा ने? खिन्थु बियो आलादा रोखोमनि आरोना। जाय फाथैलाय बिसिनायावहाय हौवायानो आखाइ खबलाबायदों, रंजालाबायदों, मिनिग्लांलाबायदों हा, बिदि रोखोमनि फाथैलाय बिसिनाय नोंथांमोना नुखांबाय नामा मालाबाफोर? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायलायलाय हा। बेयो मोनसे दुखु नांथावसो, बेयो मोनसे गोसो माने गाबनायसो बा बिखा गावथावथाव जाथायसो। जाय जाथाया बिजि फिसायनि गेजेरावहाय गारलायलायनाय, अराय समनि थाखाय नागारलायनाय हा, बेथ' जोबोद दुखु नांथाव, नङा होनबा ने? खिन्थु बेखौनो हा, बेखौनो माने मिनिलाबायदों। फाथैलाय बिसिनायावनो हौवायाबो आखाइ खबलाबायदों, माखासे मानसिफ्राबो आखाइ खबलाबायदों हा। मा मा रोखोमनि जाथाय जायो, मा मा रोखोमनि हा काहिनिफ्रा जाबाय थायो जोंनि बर'नि गेजेरावहाय सानफा एफा सानफा एफा गुबुन गुबुन रोखोमनि हा बायदिसिना जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जाबोगासिनो। बेनिखायनो जोबोद दुखु मोनदों। जेनेबा बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि गुलाय गुजाय बायदिसिना जाथायफ्रा जालुबाय थानायाव आङो आंनि बिखाया माने दुखु मोनखाङो। निस्सय नोंथांमोनाबो दुखु मोनखांगोन, नङा होनबा ने? थ' नोंथांमोना नायग्रोना लाग्रोबानो जाबाय दे, बे फाथैलाय बिसिनाया मा रोखोमनि। नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बे भिडिअ क्लिपखौ देखायनो, अब्लानो बुजि मोनगोन बा मिथि मोनगोन आरोना। नोंथांमोनाबो नायग्रोना लाग्रोबानो जाबाय दे। बेवहाय सोरनि गोरोन्थि, सोरनि मा दे दे, नोंसोरो दाना खानै बिरादनो बिसिनाव बो। रायजोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुनानै गोसोफ्राव माबायदि मोनखो, मा सानखो? दा बेफोरबायदिखौथ' जोङो हाबाफ्रावसो नुयो, नङा होनबा ने? मिनिनाय, रंजानाय, आखाइ खबनाय, मोसाग्लांनाय हा, फुरथि खालामनाय, रंजानायफोरखौ जोङो हाबायावसो नुयो, नङा होनबा ने? खिन्थु दिनैनि समावहाय फाथैलाय बिसिनायावबो जे बिदि मिनिनांगौ, रंजानांगौ, आखाइ खबनांगौ, बेथ' नङामोन ना, बेथ' दुखुनिसो बाथ्रामोन हा, बिखा गावथावथाव जाथायसो बेफोरो हा, मोदै गथावथाव मेगनजों हा जाथायसो बेफोरो। खिन्थु बेयावनो माने रंजानाय, थोद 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 थोद, मा मा जालांनो हमखो बर'फोरनि गेजेरावहाय, नङा होनबा ने? निस्सय रायजो राजाफोर, नोंथांमोनाबो नुखागासिनो ना, बर' हारिनि गेजेरावहाय मा मा जालांनो हमदों, मा मा जाबोनो हमदों, नोंथांमोनाबो नुखागासिनो। थ' आङो बिनि सायाव एसेबां बुंला। नोंथांमोना मा सानो, मा सानखो, मा बुजिनो मोनखो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय। थ' रायजोफोर, गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय बलिउड, सलिउड, हलिउड, टलिउड बा फिलिमफ्रावसो जों नुनो मोनो, नङा होनबा ने? गुन्दाफ्रा दादागिरि खालामनानै, गुन्दागिरि खालामनानै पुलिसफोरजों हमजायोब्ला हा, जेलाव लांजायोब्ला दादागिरि ओरै आसि दिन्थिलांलायो, नङा होनबा ने? हा, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ फिलिमफ्रावहाय। खिन्थु बियो मोगथाङावनो बा रियेलावनो जादों आरोना। बेबो जोंनि जायगायाव बिटिआरावनो जादों। बियो दाख्लैसो बर' सासे मुस्लिम सासेखौ थिगसे बुग्लिनानैहाय सानै हमजाबाय आरोना। बिसोरो माने फुरा एक्टिं देखायदों आरोना, ओरै खालामलायनाय, मिनिलायनाय, खुनु दुखुआनो गैया, सिन्थायानो गैया हा, फुरा दादागिरि माने एक्टिंफ्रा। होनबा जोङो हमनो हाबाय बिनि सिङावहाय, बिनि आन्दोआवहाय माबा मोनसे दङ। निस्सय नोंथांमोनाबो मिथिगोन। भिडिअखौ एसे ससे क्लिप नायना लाग्रोबानो जाबाय दे रायजोफोर। ৰজত মণ্ডল বৰা ল'ৰাজন ৰিলেয়েবল চ'ৰ্চত গম পাইছোঁ যে তেওঁ এজন প্ৰভাৱশালী। थ' रायजोफोर, नोंथांमोनाथ' नुबायना बे गुन्दागिरि दादागिरि हा सैमा बुन्दाफोरनि माखासे एक्टिं खालामनायफोरखौ हा, माबायदि एक्टिं खालामदों बिसोरो, मिनिदों हा। आखाइ बायदिसिना माबायदि फाव खालामदों नोंथांमोना निस्सय नुनानै बुजिखाबाय जानांगौना बे सैमा बुन्दाफोरनि आखला माबायदि हा, माबायदि दादागिरि बिसोरो सैमा बुन्दाफ्रा हा। बेखायनो जों रायजो राजाफ्रानो हमनानै बिसोरबायदि सैमा बुन्दाफोरखौहाय थिगसे दामखानांगौ, बुसिजोबखानांगौ, बेरलाब होजोबखानांगौ बिखुं थिखुं साला हा। बर'नि सायावहाय इनाय अनागारि खालामदों, बर'नि जायगायाव थानानै बर'खौनो बुग्लिदों। जों सहायनो हाया, गासै बर' रायजो राजाफ्रानो जों सहायनो हाया। जों खौसे जानांगौ। सोरबा जोंनि सायावहाय इनाय अनागारि नैबेफोरबायदि आखल दिन्थियोब्ला जोङो गासै बर' रायजो राजाफ्रानो ज' ज' ओंखारनानै बिसिनि सायावहाय एक्सन लानांगौ, बुग्लिनांगौ, बुसिनांगौ, बुसिजुमनांगौ। मिथिबायना रायजोफोर? बयबो सांग्रां जादो बर' रायजो राजा नोंथांमोन, बयबो खौसे जादो, बयबो अनलायदो, जाहाथे जों बर' हारिया गोख्रों बा जोंनि गोहोखौ जोङो देखायनो हानाय बायदि, जाहाथे रावबो गुबुन हारिया जोंनि सायावहाय बेफोरबायदि गाज्रि हा गाज्रि नोजोर हा बुग्लिनाय, जोग्लिनाय, सौग्लिनाय बेफोरबायदिखौ खालामनो हायै बायदि हा। आं बेखौसो गासै बर' रायजो राजाफोरखौनो खावलायहरो। आरो जोंनि सरकाराव थानाय पावाराव थानाय दैदेनगिरि सारमोन नोंथांमोनहाबो गाव गावनि पावारखौहाय गाव गावनि गोहोखौहाय देखायबानो जाबाय हा, जाहाथे जोंखौ गादबनो हायै बायदि, नासयनो हायै बायदि हा, रावबो हारिया जोंनि सायाव इनाय अनागारि खालामनो हायै बायदि नोंथांमोनहाबो नोंथांमोननि पावारखौ सारमोन देखायबानो जाबाय आरोना। जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनाय बायदि। जै बर' हारिनि जै।